बहलजों अमाजोंहाय लोगोफोर बहल अमा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नै आंना बहलजों अमाजों सिथोब सिथोब एसेल' हेल' लोगोफोर मादैया जानोसैलाय ओंखाम ओमफ्राय ओंख्रिया बहलजों अमाजों बाथोन अमाखौ बुसानाय माबा ओमफ्राय थाइबें बानलु सिफ्लेनोसै बानलु थबसाखौ थाइसे ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर बिराद बिजि जानानै दं मुला भाजा एसेनो लागायथारनोसै ओंखाम उखैनो हाथारला टाइमाबो लेट जाबाय मुला भाजा बरिया जाखादोंला गोथावथार आंनाबाथाय गाला गिला जानायफ्रानो 가라 그래. 자 끝하자는 돼야. 고차다. 까맣고 화비를 빨리 발라서
बेंलायलायबाय आं बिदि जाबासो जानो हाया लासै जाबाय ओंखामखौनो जानो हाया बेदरानो एसेल' लोगोफोर बुरजा नङा बेसेबां गोथाव ओंखामखौआबो बांद्राय बेदरबा जानोसो बायो ओमफ्राय लोगोफोर बाय बाय हारसिं जाजोबसै आं